Hello friends, sok taisha hain hoilam so norona tinin video kotal norok nai tongo energetic tiprasa YouTube channel engkai tini ang kaisa norok ba belakin no nangmani topic tui kok sanai a topic kha muya je or bamboo shoot jeng ese tiprasa jotono muya chana hamjago and thob thokjago muya ondru muya godok muya chakhai busuk thogoi tong engkai jeng je muya chai tong mani jin ese favorite food ese tiprasa hisebe o muya chin chorin bage busuk kaham or hamia आपनो तै आं तीन नरक बाय डिस्कस खाइनाय गे नरक नाय तंगदि ओ भिडियो न पाइथाक जरा नरक काम के बुझि माननाय जे मुया चिन छोड़िन बागै काहाम दा हामिया गे फाइदि ले करे तीन भिडियो न स्टार्ट खाइलेसिनाय गे पुइला फ्रन सानामु चंगो ओ टपिक न स्टार्ट खाइना सकां मुया और बेम्बो शूट जों बनो साखा हंगा अंकाय सब समय न बॉयल खाइ मा जानाय जों बनो काहाम के रुगुइ मा जानाय तांगे हिमाले मुया काइसा टॉक्सिन तंगो और टॉक्सिन बुमंगा साइनोजेनिक ग्लाइकोसाइड्स और टॉक्सिन रक बॉयल खाया हंगा अंकाय मुयाव न तंगै तंगनाय एं जों चाखांकाय चिन छरियो खतिं मानो आबान बगने जों मुयानो ससमै चाना सकां गाहाम के रुगुइ मा जानाय बॉयल खाइ मा जानाय जों ट्रेडिशनली जे चिनति बासारक मुयानो जावो मुया गदक खाइसावो मुयानो चाखै खाइसावो मुयानो आवन्द्रु खाइसावो ओ जे प्रोसेसो मुया गाहामकाय अलरेडी माने बॉयलिंगै थांगो सो आमो जों चाखांगा चिन कुनो खतिंया हंगे म पुलाफोर नांनो साइ रेग्रा खाइसा मुयानि जे टॉक्सिन तंगमानि जों बनो गाहामकाय रुगुइ बॉयल खाइ मा जानाय नों ताबगे फाइरि जों सालायसिनाय मुयानि हेल्थ बेनिफिट और मुया चाखाचिन छरियो तामों इंया नों पुलाफोरनो सानामु चंगो मुया काइसा बेलेखैनो सामुं गाहामानो खबजागो तांगे हिमाले मुयाओ नंबर 1 फाइबर अनेक गोबां दंगो माने हाई फाइबर दंगो जों जतन साइमानो फाइबर जातीय चामुं हंगांकाय चिनि बहगनि बागै चिन छरिनि बागै बेलेखैनो गाहाम गाबन बागैनो मुया चाखाइबो बेलेखैनो चिनि छरि माने हेल्थ बेनिफिट दंगो तांगे हिमाले मुयाओ फाइबरनि एमाउन्ट अनेक गोबां नंबर 1 एसारा मुयाओ चिनि गाहामकाय भिटामिन दंगो ताम ताम भिटामिन दं बी कमप्लेक्स भिटामिन्स दंगो तारपरे भिटामिन ई दंगो आबान बागैनो बेलेखैनो मुया चिन छरिनि बागै गाहाम नंबर 3 मुयाओ पोटेशियम दंगो पोटेशियम नि गोबां हेल्थ बेनिफिट दंगो आं नरनो सावनो काइसा काइसाकाय तारपरे मुयावते गोबां मा एन्टिअक्सिडेन्ट रक दंगो जेरा चिन छरिनि इनफ्लेमेशन कम खाइना बागै हेल्प खायो एसारा मुयाव दंगो सिलिका जेरा चिनि बोन हेल्थ चिनि बेकरेंनि हेल्थ प्लस चिनि स्किन हेल्थ रकनो गाहाम तन्ना बागै हेल्प खायो एसारा मुयाव जे चिनि मुया जाखांकाय चिन छरियो माने कोलेस्ट्रलनि लेभेल बो कमै थांगो जेटा बेड कोलेस्ट्रल एलडीएल कोलेस्ट्रल आबान बागै जे बरनि कोलेस्ट्रल प्रॉब्लम दंगो मुया जाखांकाय बरन बागै बेलेखैनो गाहाम गां ताबो सावन रंनो जे मुया जाखांकाय ताम ताम हेल्थ बेनिफिट और चिनि हेल्थ ताम ताम गाहाम ओंगै मान हंगांकाय मुयाओ नंबर 1 जेहेतु हाई फाइबर दंगो हाई फाइबर तंगमानि बागै तामों चिनि आबो बेसिकली मुया हंगांकाय सुगार पेशेंट नंनि बागै डायबिटिस पेशेंट नंनि बागै बेलेखैनो गाहाम डायबिटिस सिमिया ताइ जे बरक ओभारवेट माने उजन गोबां अथवा ओबेसिटी दंगो बरक जदि उजन कम खाइना मुसंगो बरनि वेट मैनेजमेंट खाइना मुसंगो हंगांकाय बरनि वेट मैनेजमेंट नो उजन कम खाइथानियो मुया बेलेखैनो हेल्प खाइनाय बागि खाइ हंगांकाय मुयाओ जेहेतु कंटेंट हाई फाइबर दंगो हाई फाइबर के ताम खाइ चिनि बहगो थांगा हंगांकाय फाइबर रक माने चिन बहग न गोब्लंखाय तनो अनेक कलक समय रमै हंकाय कलक समय रमै बहग गोब्लंखाय तनो बागै आ बरक मुया कन्ज्यूम खाइगांकाय तैसे ताकति माइ उखिरियानि बिसिंति बिनि एपेटाइट माने ओ जे कैलोरी कंजम्पशन कम गै थांगोता हंकाय कैलोरी कंजम्पशन कम खाइगा हंकाय डायबिटिस पेशेंट एज वेल एज जे बरनि ओभारवेट अथवा उजन बिसि बरक गनिनि क्षेत्रे न बेनिफिट दंगोता माने माइ डाक्टर जाना मुसियानि बागै सुगार बो कंट्रोल गै दंगो जे बरक सुगार पेशेंट और डायबिटिस पेशेंट एसारा जे बरक ओबेसिटी ओबेस बरनि वेट कम खाइना मुसंगो बरं बागैबो मुया जाखांकाय बहग गोब्लंगै तंमा बागै तेसा हायनो हाय माइचाना मुजिया डाक्टि माने बहग खालिं माहि मा तंया बहग गोब्लंगै तंगा बागै तेसा माइचाना नि लेवै थांगो आबागै बरनि कैलोरी मैनेजमेंट ngो एंड वेट मैनेजमेंट ngै थांगो ता इजिली गामके बेलेखन इम्पोर्टेंट पॉइंट हाई फाइबर कंटेंट नि बागै मुया डायबिटिस पेशेंट नो सुगार न कंट्रोल खाइथानि प्लस निनि ओबेसिटी कुफुं पेशेंट नगो वेट कम खाइनानि हेल्प खायो हंकाय तैसे हायनो हाय डायबिटिस पेशेंट बाके हेल्प हंगांकाय मुया फाइबर तंमा बागै चिनि जे जों माने मुयान लगी अन्य कुनो कार्बोहाइड्रेट जाखा हंगांकाय माइफान जाखा हंगाय ओ माइरक दाक्तिनो हजमैया फाच्चा चिनि सुगार थांगै माने चिनि थियो थांगै ब्लड सुगार स्पाइक इंया बा फाच्चा सुगार बाइया ता तांगे हमाले मुया फाइबर तंमान बागै बो आस्ते आस्ते काय डाइजेशन खाइरो बहग बिसिङाव सामुं रकनो
বেসিক্যালি মাইরকনো বা কার্বোহাইড্রেট জাতীয় জিনিস রকনো হংকে আস্তে আস্তে কে চিনি ব্লাডও রিলিজ খাইও ডিউ টু মানে স্লো মেটাবলিজমनि बागै মানে डाइजेशन स्लो मा बागै ड्यू टू हाई फाइबर कन्टेन्टनि बागै आस्ते आस्ते गाय सुगार बा कार्बोहाइड्रेट चिनि थियो रिलीज संगो आमन बागै सुगार स्पाइक और जे माइचामान परे सडनली सुगार बाड़ी थामानि आमरक यांगो जदि जों माइनि लगी मुया साखांगाय इंगे मुया बेलेखनो हेल्पफुल सुगार पेशेंट नि बागै डायबिटिस पेशेंट नि बागै नम्बर 1 जे बरक ओबेसिटी नि दंगो बन क्षेत्रे बा वेट मैनेजमेंट खाइथानि ओजन माने कमिरनानै थानि मुया हेल्प खायो आमा पाइग्राखा नेक्स्ट इंका मुयाव पोटेशियम दंगो इंगे पोटेशियम ताम खाय पोटेशियम चिनि माने ब्लड प्रेशर न कम खायनो हेल्प खायो जों मुया साखांके बिन लगी पोटेशियम चाजागो इंगे पोटेशियम ताम खाय चिनि ब्लड प्रेशर न जे बरनि हाई प्रेशर दंगो हाई बीपी बरनि प्रेशर न कम खाय तन्नानि प्रेशर न कंट्रोल खायनानि हेल्प खायो इंके प्रेशर नि पेशेंट रकबो मुया सायमानो मुया साखांके बरनि प्रेशर बो कंट्रोल तंगनाय एंड कमी थानाय सो हाई प्रेशर नि पेशेंट रकबो नरक मुया कंज्यूम खायदि कुनो किरना नांगिया हंकाय मुया चिनि ओ जे पोटेशियम नि बिसिंतै ब्लड प्रेशर न कम खायमानि बिसिंतै बीपी न कम खायमानि बिसिंतै चिनि माने बखानोबो कामके तनियो माने चिनि बखाननि जे हार्ट नि हेल्थ मुया ने अनेक इम्पोर्टेंट रोल तंगो भाइके हमनले मुया चिनि नम्बर 1 तो ब्लड प्रेशर कम खायो बीपी कम खायो जे बरनि हाई प्रेशर बरनि क्षेत्रे बीपी कम खायनो हेल्प खायो हंकाय प्रेशर न कम खांकाय चिनि हार्ट हेल्थ हेल्दी दंगो चिनि बखा काहामै दंगो कारण जदि प्रेशर गोबां हंगाय चिनि हार्टो चाप कलायो प्रेशर कलायो हंकाय मुया पोटेशियम नि बिसिंतै प्रेशर कम खायमानि बिसिंतै चिनि हार्ट नबो हेल्दी तनानि हेल्प खायो आमा सिमिया हंकाय फ्रेंड्स सुदु बीपी कमिरमान बिसिंतै सिमिया मुया तेबो चिनि हार्ट न हेल्दी तन हेल्प खायो भाइके हंगाय मुया साखांकाय चिनि शरीरनि जे हाइमिया कोलेस्ट्रल तंगमानि एलडीएल कोलेस्ट्रल और बैड कोलेस्ट्रल बरकनि लेवल न कम खायरो हंगे जे बरकनि कोलेस्ट्रल नि प्रॉब्लम दंगो नरक जतन थाइमानि दंना जे कोलेस्ट्रल गोबां हंगाय चिन शरीरो माने ओ जे हार्ट ओ जे थै थाङै दंमान लामा आमो ब्लक मानो ब्लक हंगाय न चिनि हार्ट अटैक हाई रुगरक मानजागो जों हंकाय जे बरकनि एलडीएल कोलेस्ट्रल और हाइमिया कोलेस्ट्रल और बैड कोलेस्ट्रल लग गोबां ओ क्षेत्रेबो मुया साखायताम खाय ओ हाइमिया कोलेस्ट्रल लगनो बक लेवल कम खायरो हंगा आमति खायमानि बिसिंतै मुया चिनि कोलेस्ट्रल लेवल नबो मेंटेन खायनानि हेल्प खायो हंकाय कोलेस्ट्रल लेवल न कम खायमानि बिसिंतै जेटा हाइमिया कोलेस्ट्रल प्लस ब्लड प्रेशर कम खायमानि बिसिंतै और दुईटा लामानि बिसिंतै मुया चिनि हार्ट न हेल्दी तनानि हेल्प खायो चिनि कोलेस्ट्रल लेवल न कंट्रोल खायनो हेल्प खायो प्लस चिनि हाई बीपी न कंट्रोल खायनो हेल्प खायो आमति खायमानि बिसिंतै मुया चिनि हार्ट नबो हेल्दी तनानि बेलाखायनो हेल्प खायो हंगा आमो सिमियाखौ तेबो गोबांमा माने हेल्थ बेनिफिट दंगो मुयानि नरनां सावनो नरक नायतोंनि भिडिअ पाइथाक जरा हंगे ताबो सालायनाय मुयाओ जे अंगो तंगमानि कैसा कंपाउंड दंगो सिलिका हनै ओ सिलिका ताम खाय हंगांकै सिलिका चिनि बेकरें रगनो स्ट्रेंथेन खायनानि माने करेक्ट खायनानि हेल्प खायो चिनि बोन्स रगनो स्ट्रंग खायो हंगे मुयाओ जे तंगमानि सिलिका चिनि माने बोन हेल्थ चिनि बेकरें करेक्ट खायनो बागैबो बरक बेलाखिनो हेल्पफुल ते कैसा हंगांकै मुयाओ जे सिलिका तंगमानि बर ताम खाय हंगांकै चिनि स्किन नि ताबो चिनि स्किन हेल्थ चिनि बुकु तंगमानि जाते स्किन बरनिबो हेल्थ गाहाम खायनानि हेल्प खायो मुयानि सिलिका भाइके हंकै चिनि बुकुडो जे तंगमानि अंको निनि कोलाजेन प्लस अंको इलास्टिन जेटा कोलाजेन के चिनि मासल चिनि जे बुकुड स्किन न रिंगल फ्री के तनियो माने सिगलाखै तनियो ता बुरा खायनो रिया बयस खायनो रक नुकना जे अनेक बर रकनि रिंकल्स सक्लायो मखांगो माने बाहान रक होय थामायो हंगामति हाइरक न बाहान न चिनि बुकुड न होयाखै तना बगै बुकुड न कोलाजेन रक कामै तना बगै इलास्टिन रक बुकुडनि इलास्टिन रक न कामै तना बगै मुयानि सिलिका बेलखन हेल्पफुल हंगामनि बिसिंतै मुया चिनि स्किन हेल्थ नबो कामै तनानि बेलखन हेल्प खायो मुया तंगो सिलिका चिनि बुकुडनि स्किन नि कोलाजेन बाय इलास्टिन न नारिशमेंट खायनानि हेल्प खायो आमानि बिसिंतै चिनि स्किन माने बयसं खानो स्किन काहामै तंनाय कचंगै तंनाय एंड रिंकल्स रक फ्री तंनाय ता हंगे चिनि स्किन हेल्थ बो मुया बेलखन इम्पोर्टेंट रोल प्ले खायो बनो काहामके तना बगै एसाराबो मुयाओ तंगो चिनि विटामिन ई हंकै ते अयनो गोबांमा एंटीऑक्सीडेंट तंगो ताम खाय चिन शरीर इनफ्लेमेशन हंगांकै चिन शरीर दातिनो माने बयस अंगो शरीर आरमनांगो शरीर तंगथगियांगो हंगा आमति हाय शरीरनि इनफ्लेमेशन न कम खाय तना बगै चिनि मुया बेलखन हेल्प खायो बिनरो एंटीऑक्सीडेंट प्रॉपर्टी तंगमान बगै
hingke muya kaisa antioxidant hisabe kaam khayo jera chin shori ni inflammation no komri tonani belakhan help khayo kendor seman khana gobang ma health benefit tongo muya ni sugar patient bo muya chakhai help fungo যে বরনি ওয়েট কম খাই না মুসুঙ্গ ওয়েট ম্যানেজমেন্ট খাইতানি ব মুয়া চাকাই হেল্প ডিউ টু হাই ফাইবার কন্টেন্ট যে বরনি হাই বিপি হাই ব্লাড প্রেশার বরং ক্ষেত্রে ব প্রেশার কম খাইনা বাগৈ মুয়ানি ইম্পর্টেন্ট রুল দङ ব প্রেশার কম খায় যে বরনি কোলেস্ট্রল প্রবলেম মানে কোলেস্ট্রল गोबां बरनि क्षेत्रे कोलेस्ट्रल कम खायनो हेल्प खायो हंगे कोलेस्ट्रल कम खायमानि बिसिंतै बिपि कम खायमानि बिसिंतै चिनि बखानो ब हेल्दी तनानि मुया बेलेखन हेल्प खायो एसार मुयाव दङ ভিটামিন ই ते अनु एन्टिअक्सिडेंट जारा चिन छरिनि इनफ्लेमेशन न कम खायनो हेल्प खायो चिन छरिनो अलवेज गाहाम गय तनियो रिफ्रेश के तनियो प्लस चिनी बेकरेंग कराक खायो मुयानि जे सिलिका कन्टेन्ट प्लस चिनी स्किन न गाहाम गय तनो रिंकल फ्री के तनो इलास्टिक के तनियो ड्यू टू बिनो जे सिलिका मुयानि अब चिनी स्किन नि कोलाजेन एन्ड इलास्टिन रकनो नारिशमेंट खायमानि बिसिंतै केन रक नुखना मुया बेलेखनो बेनिफिशियल बेलेखन कैसा चामु काहाम सो नरक मुया चानाता किरिदि मुया न चारदि काहाम कैनो मुया चाखाय चिन सरियो कुनासक एमन हार्मफुल इफेक्ट करै जस्ट जों मुया न चाना सगां गाहाम के बॉयल खाय रुकुइमा सानाय जाते मुयानि टॉक्सिन्स अब करिंगे थाना बागै गे तीन बगा सक न नरक गाहाम के बुझि माखना जे मुया बसक चिन बागै माने गाहाम ए भिडियोनि बिसिंतै ओंकाय तीन बगा सक न टिल देन स्टे फिट स्टे हेल्दी गामते हागेन इंटरेस्टिंग मेडिकल टॉपिक वीडियो निजिनि ओन लैंग्वेज कक ब्रो बनायना मोजां हंगांकाय लेयागरै चैनल सब्सक्राइब खालायदि हामबाय एंड खुलुमका।